जों खायमानिंगो नुवाय ऑडिटोरियम खुमुलंगो जों दिनै गाहाम हामया सालायखा DSF no बाहाय के आपडेट खायमा दफानि बागै जोंनि स्टुडेन्ट्सनि बागै जों तमा सामं खायमा न जों आमोन दिनै सालायखा जेरावनो आं किसा हाइलाइट खायनो जों तमा सालायजाखा जों DSF दफा आगौगानि स्टुडेन्ट आगौगानि गोबां मा जों खोनाखा जोंनि डिभिजनेल लिडार्स अनगायैबो जों आमोन दायदिनो जों सामं रंजागनाय जोंनि डिभिजनेल कमिटि रक बरक सामं रनाय हाइफानो जों सेंट्रल DSF लीड खाय गायसा बसकांगो मुभमेंट कटर दंनाय आफ्रोनि बागै पब्लिक स्टूडेंट्स आं निरनो कयनाय रेडी दंगानि बागै जों थानायगो बोसोन गोबां मुभमेंट खायखा निरनो सपोर्ट मागैनो जों ताकसुक जरा जों सामं खाय दंमोन बनि बागै निरनो अमनो कयनाय निरक रेडी दंदि सपोर्ट खायगानि बागै जों दायतिनो डिक्लेयर रवानो जोंनि मुभमेंट बाहायनाय दमांनाय आसो हामबाय।